दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइ तिलिसाल बे हिरिम्बा नोगोर दिनै जागायबाय 2-3-4 आरो बे समाव मोनाबिलिनि जे हाबाफारि दंमोन जोंहा गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय आरो आनान गसाइनियाव आफा इसोरनियाव आरज गाबनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे नागालेण्ड बर्डार तिलिसाल बा हिरिम्बा नोगोराव खुंफुंनाय बे जुथुम्माया मोनसे जारिमिनारि जुथुम्मा आरो बेखायनो जारिमिनारि जुथुम्मा जे 2006 सनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बे थावनियावनो जोङो थान्दै जख'न्थाइ बा बोसोरारि जुथुम्माखौ जों खुंदोंमोन आरो बेयाव जोङो सोलोंथाइ बोसोर सोलोंथाइनि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि हाबा मावनायनि थाखाय आजावदोंमोन आरो दिनैनि जि दसे समनि उनाव जानो गोनां जि थान्दै मेल बे थान्दै मेलाव बर' हारिनि थांना थानायनि थाखाय जिउ खुंनायनि जारिमिनाव हारिनि जिखिनि रैखाथि बा थामोनथा आत्म मर्यादा आरो आत्म सन्मान बे गासैखौ लानानै बड'फानि जि गेरेमसा हारि दानायनि जोङो जिहेतु साफा साफा जों केडार साफा साफा भलुन्टारि जोङो मावथि आरो बे हिसाबै जातीयताबादखौ लानानै बे जुथुम्माया मैखोमै बेयाव सावरायजागोन। बड' पिस एकर्डनि आद्रा थानाय दफाफोरखौ राफोदै आरो आबुङै 100% आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय जोङो बेयाव तन्न गोथौ आरो गुवारै जों सावरायगोन आरो उननि जि रडमेप दङ बेखौ जोङो क्लियार खालामगोन। लोगोसेनो बे जुथुम्मायाव जोङो माखासे हारिनि आबुं आरो गासै बिथिंनि जौगानांगौनि थाखाय आरो हारिखौ जोङो मोनसे डाइरेक्सनाव बुहुमनि जौगानाय हारिफोर बायदि जोङो लांनांगौनि थाखाय जोङो माखासे एजेन्डा जों आजावगोन। गुबैयै बर' माहारिबादखौ कुनु कारनाव जोङो एक बिन्दोबो कमप्रमाइज खालायाबासिनो माहारिबादनि आदर्श बड'फानि प्रिन्सिपल आरो फिलसफिखौ लानानै बुहुमाव बर'खौ जोङो जौगानाय हारि हिसाबै भाइब्रेन्ट कमिउनिटि हिसाबै जों दानांगौ आरो बड'लेण्ड जि जोंनि जि मोनसे सिमां बिटिआर जि मोनसे एग्रिमेन्ट जाबाय आरो बर' कसारि जि जोंहा काउन्सिल मोनबाय बे गासै इस्युफोरनि जि मोनसे आद्रा जि जेंनाफोर दङ बेखौ जोङो सुस्रांनांगोन। कार्बि आंलंनि एसटि हिलनि मर्यादाखौ जोङो सुस्रांनांगोन आरो बेखायनो जोंनि जिखिनि गेदेर मोनसे थान्दै जि मेल दङ आरो बेयाव थान्दैफोरा दिनै बाहागो लाफैदों। प्राय जोङो 3000 बेयाव डेलिगेट्सफोरा दासिम जोङो थुबुर जाबाय। बेयाव जों गोथौयै आरो गुवारै सावरायगोन। उननि समाव नोंथांमोना रिजलिउसनखौ मोनगोन। बयबो बेयाव बाहागो लाफैनांगौनि थाखाय आं खावलायबाय। गाबोननो जोंहा सोलोंथाइनि सायाव सेमिनार दङ आरो युथ एन्टारप्रेनियरशिपनि सायाव लाइभलिहुडनि सायाव सेमिनार दङ आरो जोंहा कालचारेल रेलि कालचारेल डेमनस्ट्रेसन कालचारेल एक्सन्स गोबां हाबाफारि दङ। समफोर गेवलां मेल बेयाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाहागो लागोन। चिफ गेस्ट हिसाबै नागालेण्ड इउनिभार्सिटिनि चेन्सेलर समुद्रगुप्त कैश्यप बिथाङा बाहागो लागोन। बिटिआरनि मानगोनां चिफ आसामनि केबिनेट मन्थ्रि लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथां गोबां आलासिफोरा बाहागो लागोन। गलाघाटनि रायजो राजा खाथि खालानि कार्बि आंलंनि रायजो राजा आरो गोबां बिटिआर बर' कसारि काउन्सिलर गोबां जायगानिफ्राय दिनै मानसिफ्रा बाहागो लाफैदों। उननि समावबो ज' बाहागो लानानै जाफुंसार होनायाव जाहाथे मदद होगोन आं बेखौनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। गोजोन्थों।